खुलुमबाय गिबि गिबियावनो गासैनिसिमबो आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो आखायाव लादों। जाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आर'नाइ प्रडाक्शनजों दिहुनजानाय थांनाय बोसोरनि बर' सावथुन आगर गैयि आर'नाइ सावथुनखौ निउब एपआव हगारनाय जासिगोन। बे आगर गैयि आर'नाइ सावथुनखौ बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मोनथिजाखानाय डाइरेक्टर प्रबिन मैथा बर'आ बे स्क्रिप्टखौ लिरदोंमोन आरो डाइरेक्सन होदोंमोन आरो बेयाव नोंथांमोना बयबो सिनायखानाय मोनथिखानाय फावखुंग्रिफोरा बे सावथुनाव फाव खालामदों। सोरां नार्जारि, मोगथां नार्जारि, जयश्री नार्जारि आरो जुनमनि बसुमतारी बिथांमोना। बेखायनो आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो बे सावथुनखौ नायगोन आरो 24 मार्चआवहाय बे सावथुनखौ निउब एपआव हगारनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना बावगारनो नाङा, गुगोल प्ले स्टरनिफ्राय थांनानै निउब एपखौ गोख्रैनो डाउनलड खालामनानै ला आरो 24 मार्च खालि गासैबो बे सावथुनखौ नायदो। हाय, खुलुमबाय, आं प्रबिन मैथा बर'। बेखिनियावनो नोंथांमोननिसिम मोनसे आंनिफ्राय गोजोनथाव खौरां हरनो नागिरदों। थांनाय 2022 मायथाइयाव जानाखि आंनि डिरेक्सन आरो स्क्रिप्ट, नोंथांमोना बे सावथुनखौ नुबाय जानांगौ। बे सावथुननि मुङानो जादों आगर गैयि आर'नाइ। बे सावथुनखौ गोबां जायगाफ्राव दिन्थिनायबो जाबाय। अब्लाबो जायफोर बिथांमोना जि जायगायाव जि ओनसोलाव सावथुनखौ दिन्थिदों, बैफोर जायगायाव थांनानै नायहैनो थाखाय उसुबिदा मोनदोंमोन बा नायनो हायाखैमोन बा सुबिदा मोनाखैमोन। दा नोंथांमोना नोंथांमोननि न'आव जिरायनानैनो, न'आव थानानैनो बे सावथुनखौ नायनो हागोन। बिनि थाखाय नोंथांमोननो मोनसे सुबिदा होनो नागिरदों। बेनो जादों नोंथांमोना गुगोल प्ले स्ट'राव थांनानै निउब एप्स होननाय मोनसे एप्स दङ। बे निउब एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला। मिनिमाम माबा मोनसे पे खालामनांगौ, नोंथांमोना बेवहाय थांबानो मोनसिगोन। पे खालामोबानो नोंथांमोना आगर गैयि आर'नाइ सावथुनखौ निउब एप्सनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। आसा फारिदों नोंथांमोना बे सावथुनखौ नायगोन आरो नोंथांमोना अनसायगोन। नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि थुलुंगा होनायानो जोंनि जानाखि सावथुन दिहुननाय, जोंनि सावथुन मुलुग आरो लोगोसे जोंनि जिनाखि सावथुन दिहुननाय प्रडाक्सन, बे प्रडाक्सनखौ नोंथांमोननि फिसा मोनसे थुलुंगा होनायानो जोंखौ बेसेबांबा गिदिर थुलुंगा होनाय जागोन। आरो नोंथांमोननि बे थुलुंगानायावनो जोंनि जानाखि सावथुन मुलुग, जोंनि दिहुननाय सावथुन, बेबो थांनानै थागोन। नोंथांमोननिफ्राय जों थुलुंगा मोनगोन, बेखौ मिजिंथिबाय। आरोबाव खनसे नोंथांमोनखौ खावलायबावबाय, 2022 मायथाइयाव मोनफ्रोमबो ओनसोलाव दिन्थिनाय जोंनि गोदानै ओंखारनाय आगर गैयि आर'नाइ सावथुन, बेखौ नोंथांमोना निउब एप्सआव नुगोन। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै निउब एप्सखौ डाउनलड खालामनानै ला। मिनिमाम मोनसे पे खालामोब्लानो नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन। नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय, नोंथांमोना बयबो नायगोन, लोगोसे बे भिडिअखौ शेयार खालामगोन। आसा फारिदों जोबनायाव खुलुमबाय। नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायखौ बयनिफ्रायबो हास्थायनाय जाबाय। गोजोन्थों।